उन्दै समनिफ्रायनो UPPL आव दंमोन आं। नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजि मोनदों दिनै आङो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायनो नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना गोबां मानसिफोरानो बे भिडिअखौ नुखाबायबो जानांगौ, नाथाय दिनै आङो माखासे खोथा बुंनो सानदों बे भिडिअनि सायाव। नोंथांमोना निश्चय बुजि मोनगोन। गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर, गासिबो आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोना गोबाव समनिफ्राय आंनि भिडिअखौ नुनो मोनाखैमोन, नाथाय बे आङो नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय गामियाव थांनानै नोंथांमोननो भिडिअ लाना फैनो हायाखै एबा नोंथांमोनजों मोजां गाज्रि खोथाफोरखौ शेयार खालामलायनो हायाखैमोन। बिनि थाखाय आं नोंथांमोनाव मैयानि दिनावबो सरि बिखाबाय। दा बे भिडिअनि सिगां आङो गोसोनिफ्राय मोनसे खोथा बुंनो सानदों जे मैया जिथुनाखि आङो गामिनिफ्राय गुवाहाटि फारसे आवगायबोफिनो, अब्ला बे समाव आंहा मोनसे फिसायैनो गिदिरबो होनजायो मोनसे जाथाय जाब्रबनाय बायदि जादोंमोन। बे जाथायानो जाहैबाय जोङो फैबाय थानाय समाव माने रङियानिफ्राय गंसे स्कुल बासाव डन बस्क' स्कुल बासाव जों गाखोनानै फैनाय समाव जोङो जेबो जाबोआखै, मोजाङै मोजां मोनफैबाय। नाथाय चेक पस्टआव जेब्ला जोङो गुवाहाटियाव ओंखारफैबाय, बेयाव ओंखारनायनि उनावसो जोङो गासिबो आंनि आरो आंनि हिन्जावनि आरो आंनि फिसाजो फिसालाफोरनि अरिजिनेल डकुमेन्टसफोर थानाय बेगआ बासाव थांफादोंमोन। बिनि थाखाय आङो गोबां दुखुआव दंमोन। नाथाय मैयानो आङो नोंथांमोननो बेलासि समावबो भिडिअ लाबोनो सानदोंमोन, नाथाय आङो लाबोनाय जायासै। नाथाय दिनै आङो बुंनो थाङोब्ला खाफाल मोजां, मानो होनना बुङोब्ला बै बासनि ड्राइभारा खुद गावनो दहाय फुंनि 9 बाजिसो रिंगायाव बिथाङा गावनो कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों आंखौ लेंहरफिननानै आंनि बेगफोरखौ समजायना होबाय। दायो चेक खालामना नायबाय, मोजाङै मोजां गासिबो दंजोबो आरो खुद गावबो माने चेक खालामना नायहोबाय। थेवब्लाबो गोजोननाय थाबाय बिथां माने बास ड्राइभारफोरनिसिम, आरो नोंथांमोना एसेबाबो माने ओरै थोरै खालाम होननानै बुंहरनायलाय वाट्सएप स्टेटासाव नायनानै आङो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो। नाथाय दिनै आङो नोंथांमोननो बै सिगाङाव आङो भिडिअ स्किप होनायनि सिगां प्रमद बर' बिथांनि जिथुनाखि मेसेज, जाय प्रमद बर' बिथांनिनो सासे मेडाम नङा होमबा, प्रमद बर' बिथांनिनो बिसि। अर्थात दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ बयबो मिथिगौ BTR नि सासे चिफ मिनिस्टार होननानै। बिथाङा सासे बर' हारिनि सासे लिडार एबा बिफा हिसाबै दिनैसिमबो BTR खौ सालायगासिनो दङ। दा बिनि खेथ्रआव आं बुंनो थांदों, मैया दाखालि जोंहा रंजालि बैसागु जानानै थांबाय। बे रंजालि बैसागुआव प्रमद बर' बिथांनि बिसि दै रायजोफोर, प्रमद बर' बिथांनि बिसिया बैसागु बोथोर समाव जोंनि बर'नि मोनसे जोबोद गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ आयंमोननि समनिफ्रायनो माने फालिबोबाय थानाय बैसागु बोथोरनि समावबो प्रमद बर'नि बिसिया मा ड्रेस गाननानै थादों नोंथांमोना गोबाङानो नुबायबो जानांगौ बा गोबाङानो नुवाखै जानो हागौ। नाथाय दिनै आङो बेखौसो बुंनो सानदों, बर'नि मोनसे बेसेबांबा गिदिर बैसागु फोरबो एबा बैसागु फालिथाया, बे समावबो जिथु सासे BTR सरकारनि चिफ मिनिस्टारनि बिसिया बर' दख'ना गानालासिनो अन्य जाथिनि मेक्सि गाननानै थायोब्ला सोरबा गोजोननाय मोनगोन ना? सोरबा मोजां मोनगोन ना? हा? नोंथांमोना निस्सय सानदों जानो हागौ दिनै प्रमद बर' बिथांनि हिन्जावा मानो थाखाय दख'ना गाना, मानि थाखाय गुबुन हारिनि गावसिनिनो गाननायखौ गानबाय थायो। दिनै नोंगौ बे निस्सय बे बाथ्राया सैथो। दिनै प्रमद बर' बिथांनि थाखाय बर'नि रावा बर' राव नङा, बिमानि राव नङा, आरो बर'नि गाननाय जोमनाया बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस नङा। जाय दिनै प्रमद बर' बिथांनि बिसि एबा प्रमद बर' बिथांनि अनजालि बिसि, बे बिथांनि अनजालि बिसि गानबाय थाग्रा ड्रेसासो प्रमद बर'नि थाखाय ट्रेडिसनेल ड्रेस होननानै जोङो साननो गोनां जायो। दिनै बिथांनि गोसोआव गोरबोआव जिथु बर' हारिनि थाखाय साननाय हनाय दंमोनब्ला बिथाङा मानो बिथांजोखौ बे बैसागु बोथोर समाव बर'नि दख'नाखौ गाननानै थानो होआखै? मानो गावनि हारिनि बै हिन्जावनि हारिनि ड्रेसखौसो गाननानै थानो होदों? नोंथांमोना निस्सय बुजिदों एबा साननो हादों। दायो नोंथांमोना नायनानै लानो हागोन बै भिडिअ स्किपनि सिगां आङो प्रमद बर' बिथांनि हिन्जावा मा ड्रेस गाननानै बैसागु बोथोराव आर'नाइ सोजादों, नोंथांमोना नायनानै लादो। दानिया नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि अनजालि बिसिया मा ड्रेस गाननानै बैसागु बोथोराव आर'नाइ सोजादों निस्सय नुनो मोनबाय। दा नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो। आंथ' साननायखौ बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङाव एबा शेयार खालामखाबाय आंनि गोसो गोरबोआव मा सानदोंमोन। नाथाय बे माने गनायथाव नङा। सासे चिफ मिनिस्टारनि बिसिया जे बेफोरबायदि माने गावनि हारिनि ड्रेसखौ गानालासिनो एबा फिसायनि हारिनि ड्रेसखौ गानालासिनो गुबुन हारिनि अर्थात गावनि बिमा बिफानि बै हिन्जावनि बिमा बिफानि हारिनि ड्रेसखौसो गाननाय एबा बैसागु बोथोराव मेक्सि गाननानै आर'नाइ सोजानाया बे माने एसे असाइस जादों बा नायथावै जादों आरोखि। बेखौ जों मोजां मोनाखै। बेखायनो नोंथांमोना सोर मा सानदों गोसो गोरबोआव कमेन्ट सेक्सननि गेजेराव बुंहरदो। दायो लोगोफोर नोंथांमोना बै सिगाङाव भिडिअ स्किप होनायखौ मा सानदों बेखौ नोंथांमोना किसुमाना नुदोंबो बा किसुमाना नुवाखै बा किसुमाना बावबायबो जानो हागौ। बे बिथांजोआ माने मादैया
उन्दै समनिफ्रायनो UPPL हान्जानि जानानै गोबां खामानि दामानि मावबोदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव UPPL हान्जाया बिथांनि न'खरखौ नारसिननो थांगासिनो दङ एबा नाख्रेबबोगासिनो दङ अर्थात गोथौ हाखराव खोलैबोगासिनो दङ दा बेखायनो आङो बेखौनो बुंनो सानो जे साफ्रोमबो UPPL नि सोद्रोमाफोर एबा रायजो राजाफोर नोंथांमोना हुसियार जानाया मोजां UPPL सरकारनिफ्राय एबा BJP सरकारनिफ्राय दिनै UPPL सरकारा BJP सरकारजोंसो फिदिंजानाय मोनसे सरकार बेखायनो नोंथांमोना सानै हयै जाहाथे गाव गावनि बेसेन गोसा भटफोरखौ फैबाय थानाय MP इलेक्शन नोंथांमोननि जिथुनाखि BTR जानो गोनां बे MP इलेक्शनाव नोंथांमोना सायख'नानै सानै हयै भटखौ हो नाथाय आं बेखौ बुंनो हाया जे नोंथांमोना BJP आव होथारनांगौ बा UPPL आव होथारनांगौ बा BPF नो होथारनांगौ होननानै आं बेखौ बुंनो थाङा नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि सायख'नानै सोरबायदि MP आ बा सोरबायदि बबे मोनसे सरकारा जों बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन नोंथांमोना बेखौ सायख'नानै मोजां गोथौ मेलेमजों सानै हयै भटखौ होनाया मोजां जागोन नाथाय दिनैनि दिनाव बे मादैमोन बायदिखौ इनाय अयथासार खालामनाया जोबोद गाज्रि जादों आरो बिथांमोना कारापसन गैयाजासे खामानि मावदों होनदोंमोन दिनैनि दिनाव आंनि मुङाव सोनानै हरखानाय PMAY नि न'नि मुङाव बे रांखौ आङो बिथांमोननो मेम्बारफोरनो मानो थाखाय हरनांगौ आंनोथ' बे रांखौ लानानै खुद न'खौ बानायनानै लानो हायोना आंनोथ' बे रांखौ लानानै खुदनो मिस्ट्रि लागायनानै बे न'खौ लुफुंनानै लानो हायोना दिनै नोंथांमोनहा मानि खारनाव नोंथांमोना हेन्डअभार खालामनानै नोंथांमोना न'खौबो मोजां लुफुंनानै होआ नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोदों खोनाबोदों नाथाय गोबां मानसियानो नंखाय सानो नोंथांमोनाबो जेब्ला नोंथांमोननि खाफालाव बेफोरबायदि दुखुआ भुगिगोन अब्ला नोंथांमोनाबो बुजि मोनगोन बेखायनो जों सानो जाहाथे बर'फोरनाव जोंनि बर' हारिनाव बेफोरबायदि दुखु खैफोदा दाजाथोंसै नोंथांमोना बारे बारे नुगासिनो दङ UPPL आ BJP सरकारजों दैदेनजानानै माबायदि जोंनि बर'फोरखौ इनाय अयथासार खालामगासिनो दङ सानदों जानो हागौ नाथाय UPPL आ जों बे खामानिखौ मावाखै नाथाय बिथांमोनखौ गुबुना मावहोगासिनो दङ बे रोखा नोंथांमोना जेबो हमदांनोसो हायाखै एबा मिथिनानैसो मोनाखै दिनैनि दिनाव नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुगासिनो दङ नोंथांमोननिनो बिमा नोंथांमोननिनो बिमादै नोंथांमोननिनो आबै आबौ होननानै बुंजायो दिनै बिथांजोमोननि एबा बिथांमोननि मेगनाव मानि थाखाय मोदै गदों हा BTR मोननायनि उनाव गोजोन सुक्तिया फैदोंमोन बे सियर BTR एकर्डजों गोजोन सुक्तिया जादों बे रोखा जों बेखौ बुंनो थाङा जे जायाखै होननानै नाथाय दिनैनि दिनाव UPPL सरकारा गोबां रायजो राजानि मेगननिफ्राय मोदै बोहैगासिनो दङ नोंथांमोना निश्चय बुजि मोनो दायो आं बारा गोबावखौ बुंनो सानलिया नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनानै सोर मा सानदों गोसो गोरबोआव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आङो गोदोनिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो UPPL आव दंमोन आं लामा गाथेनायावबो आं खस्थ' मोनबोदों नंखाय नंदोंबो आदै फुनुनाव सों बेनो जोंखौ द्रु लाङोमोन आं बिराद खस्थ' मोनबोदों आसि थुयै थुयै आं दिनै UPPL आवहाय बेसेबा गोबाव जाबाय आंहा दिनै गैया गायग्रा हा फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो फिसायानो स्कुल आं बिराद दुखु मोननाय दङ आङो दैज्लां समाव आंहा माइ गायनो गैया नालाय माबा 8,000 हाबदोंमोन आरो जकारनि बे फुख्रिनिनो दाना आङो नायबाय एकाउन्टआव नोंहा फैसाया 4,000सो दङ बे फैसाया आंनि जाखो ना फुख्रिनि माबानि जाखो जकारनि होमबाबो आंहा उफाय गैया आं बख'ना लाबोदों दाना बे फुख्रि मावग्राफ्रा UPPL नि मानसिया जोंनि हाजोखौनो सिस खालामबाय न' हाबनानै सिस खालामजोब्बाय ओमफ्राय सिस खालामनानै आं सानबाय आं दाख्लै बख'ना लाबोदोंमोन आंहा न'आव खरसबो जानो गैया माबो गैया आं बाहायबाय आंथ' माजों दिहुनबावनो फुख्रिया जावै जावबाय जावनानै नाया दोनबाय देरबाय ओमफ्राय दैया रानबाय सारबाय फानबाय लास्टआव रायजोआ रानदो आरो आंनो बाहागोखौनो होआखिसै बे ना फैसाखौ जानायनि थाखाय आंनो बाहागोखौनो होआखिसै बिराद आसा खालामदोंमोन आं हौवाया बे फुख्रि नायावहाय लाय माबाखौ थालिर लाइखौ बानै गारियो नाया देरथों होननानै सानसेखालि ना बिसि फिसाय गारहैबाय जोङो दा राननाय समाव जोंनो बाहागोखौनो होआखिसै आं बेखौ मोनसे नोगोद दुखु मोनदों आरो दाना फुख्रिनि जकारनि ओमफ्राय दाना मोनसेया जाबावबाय आंनि फिसा फरायनो गोनांखाय आं बे फैसाखौ बाहायनाय जादों आरो नांगौ आङो फिसाबो सासे गुवाहाटियाव सासे कमार्स फरायदोंमोन फरायनो हायाखिसै BA फरायदों नुवा मोनदों नुवाबो ओरैबायदि अबस्था सार बाबुमोन आं खोन्थानि आंना हौवा न'खौ लुनो राजि गैया बिसोर सिगिदोंनो मिथिङाव जाय न'आव लुगोन थाखा जायोबा दालियाव थांगोन जेलाव थांगोन होननानै दानाथ' बियो जोंना न'खौ होबोबाय गिनानै 6 जन होबोबाय 6 जन होबोनायावहाय न'आ लुफैबाय आथा खम लुबाय ओमफ्राय दाना बोसोरसे बिश्वकर्मायाव लुजेनदों बिसोर फैनाय बिश्वकर्माबाबो लुवाखिसै सियारमोना हनै मा नाम खाना होनो
बहुनोगोद बिसि दिसि ओमफ्राय दाना बेबादि जाबाय जायो माथो न'खौ लुहैदियाबा आहा न'आ फिसाजों फिसौजों जोङो ज' ज'सो उन्दुखायो न'खौ कमप्लिट खालामबा हामसिगौ सानबाय खालामफैया ओमफ्राय आं होनबाय सानसेखालि ब्लगाव आं नैबे बाजैखौ लानानै थांदों दे ब्लगाव थांबा जोंखौ दिथा होबाय दिथा होना बिजनेसाथ' बिदि मावाना बिजनेसा बिदि मावाथ' जिआरएसआ लेंहरसाय जिआरएसआ फैबाय नैबे कमप्लेन होफैदों चेयारमेनखौ दे बुंबाय नोंगौ आनैया नोंखौनो थिगखौनो बुंदों देर बोसोर जाबाय न'आ लुहैयाखै नोंगौ जाबाय ओमफ्राय बेबादि जानानै फैयो नेबाय लुवा नै उनावहाय लास्ट मास मोनसेयावहाय जमा होफैबाय जोंनो लुदो आदै नों लुदो देराथ' गावसोर फैनोसै जोबनाय फैसा जोबनाया जोंहाथ' बिदि बुंजाया जाम्बि जाम्बा नालाय जोङो ओमफ्राय दाना लुदो होनना लुबाय फैसा बख'नानै थोला नालाय दाना मिस्ट्रिफ्रा खुन्थियाखौ ससे दालाङासै लांदां गालांजोब्बाय लांदां गालांनानै हाब बोरै जाबावनांगौ बेहा होनैबाय नैबे बिनानावा बे न'खौ नोंसोर बिदि दोनबाय थानोसै खानानै लांफैनांसिगौसो देरा सफैबाय सिगिफैबाय एथ' थारिखआव लुफुङाबानो खाफैनोसै औ खाना लांसै जोंखौ पुलिस फैबायबो इन्जिनियारा फैदों एथ' थारिखआव 30 थारिखआव लास्ट लुवाबा लांफैनोसै जाबाय आंथ' जि सिन्था खालामबाय हौवाखौ बुंबाय आं दे लुदिनि सुर लाना लुदिनि रागा जोंबाय चेयारमेनखौसो फोथैनांगौ मानो लुनांगौ जाबाय नैबेहा होनैबाय चेयारमेननो होखानाय ओमफ्राय ओमफ्राय दाना जोंखौ दाय हमबाय ओमफ्राय दाना नैबे बिनानावा होनैबाय माबायानो बिदिनो लुखादोंबा आसिलालानो आंनावसो फैसा लांफैनानै लादो दे बेनाव सुर लायनानै खुन्थियाखौ दाखोनानै होनबासो खेबफैबा फैसा गबाय फैसा गनानै दाना जखारनि दै लुनायनो मोननांसिगौ दै लुनाया आङो फिसा फरायनायावहाय ट्रेक्टर जाबावलायबाय बे 4,000 हाबनायखौ जाग्रोलायबाय आङो दाना उनावहाय नायबा 9,000 हाबनानै दं 9,000आव ओइ मादै फैसा माला लायोब्रा हाब आं गाबोनसो बख'हैगोनहाय दिनै सोलाबाखिसै दाना बख'हैबाय मादै फैसा लाबोबाय नामा औ लांफैदो फुङाव फैबाय फुङाव फैनानै 5,000 रग सानना हरना मा बिसिबां थाबावगौ 4,000 बेजों सिङाव लुनो हायो सिङाव कमप्लिट खालामनो हायो बेनो दा हारिन ओमफ्राय दाना गावसिनि UPPL मिटिं जाफैयो